सेकेन्डनि कर्सआ आलादा जायो नैबेहा मास्टार कर्स आलादा जायो थ' बिनि माबाफोराबो एसे आलादा जायो आरोना प्राइसफोराबो जेनिखिनि कर्स लानायनि माबाफोरा जिहेतु मास्टार कर्स जाहैबाय बियो सोरबा सोलोंनो गोसोबा लाफैनो हागोन औ सोरबा जुदि लोगोफोरा पार्मानेन्ट मेकआप आइब्र'नि सायाव जुदि ट्रेनिं लानो होननानै सानदोंबाथाय लानो हागोन जिहेतु आंबो बे ट्रेनिंखौ 2 बोसोर एक्सपिरियेन्स लानानै होदों बेनिखायनो सानो लोगोफोरा जुदि जेरावखि लाया बा आंबो गोबाङैनो ओंखारबाय थ' बिसोरनावबो लानो हायो बा सोरबा बायदिया जुदि आंनाव लानो सानोबा होमबाबो लानो हायो कन्टेक्ट नाम्बार 70026131 हाबाफोराव बेयो जाहैबाय मेकआपनि किन्तु जोंनिया बे जाहैबाय पार्मानेन्ट आइब्र' मेकआप जायनाखि आइब्र'आ खम थायो सोरबा एक्सिडेन्टआव जेनेबा आइब्र' खावसे माबा जानाय जायोना बा सोरनाबा हेयार फलनि थाखाय जेनेबा एल'पेसिया होनो थ' सोरनाबा जेन्ट्सफोरनाबो जेनेबा जुदि माबा एल'पेसियानि प्रब्लेम थायो थ' बेफोरखौ जोङो बे पार्मानेन्ट मेकआपनि सायाव बेखौ कभार खालामनो हायो बा सोरनिबा लिप्सआ जुदि गोसोम जायो दा दानि जुगाव माने बयबो माने लिपस्टिक फोननि लिप्स गोसोम जाजोबोथ' थ' बेनि सायावबो जोङो बे पार्मानेन्ट मेकआप खालामनानै बे बुस्थुखौ सल्भ खालामनो हायो